दिनै ना जाथ'ला खोनाहाय मैयाल'सो जादों दिनै बेदरखौनो जानोसै बेदरखौनो लाबोनो होनोसै आं हेलौ आबा माबा दिनै ना जाथ'ला दे बेदरखौनो लाबो आधा किल' आरो लाइमोना नाखौनो सायनो बासोयो गाख्रबसोयो बेदरखौनो लाबोदो दे दिनै अ दे जागोन दे लकेलखौनो लाबोबानो जाबाय दे बे लाइमोना थोरसि सुनो गारै अबाव थांना थाहैखो साला जाबा जानानै थोरसि सुनो रोङा बियो गियान गैयि गथ' माबा मानसियानो मा जाखोथाय खालि टेनसनल' फार्स्ट टाइमाव बेफोरबायदि नङामोन माथो खामानिफोरखौनो गोसो होनानै मावला नै दहायनिनो ओंखाम जानाय थोरसि बेफोरो दाबो सुवाखै जाबा जानानै साला आंखौसो सुथुं होननानै दोंदों नामा इहाय ओरैनो आंनिफ्राय 4,000 मोनबाय थायाथ' बियो मास बेफोरखौ मावाबा ओरैनो मोनगोन नामा नङा मानसियानो माखौ एसेबां टेनसन खालामबाय थायो मा सानबाय थायो मालाबा मोजाङैनो रायजागोन र' बियो आंजों आंनिबा बिहा जेबो टेनसन जायाखै हौवानि टेनसन जादों साला हौवा फाग्लि जादों खोना मानसिया थांबानोथ' जायो बै राहुल ना पाहुल बिनि थाखायनो फाग्लि जादों खोना ना थगायसो जाबाय बिनिखायनो सानफ्रामबो टेनसनल' थानाय नुयो थगायजागोनबोथ' आरो खोब फोथायनानै मोजां मोनदोंना बियो बाख्नायना लासोयोमोन थगायजाबासो गम मोनमारगोन बियो नङा मानसिया अबाव थांना थाहैखो नागिरहैनि र' थोरसि सुनांगौ होननानै मोनथिया बियो दहाय फुंनिनो थोरसिहाय बियो बेखौबो दाहालागै सुला बेथोथाय खामानि मावनो बायोबालाय मानोथ' रुवाथि थाफैनाङाना आजिखालि आरो रावखौबो मोनलाबोना नङाबा आं गुबुन मोनबाथाय बे लाइमोनखौ लाखिलानोमोन बादुलि खामानिखौनो मोनसेबो मोजाङै मावा ओंखाम ओंख्रिफोरखौबो इसेबो गोसो होनानै सङा गोथावखौनो मोनजाथारला आङो फार्स्ट टाइमावल'सो गोथाव सङोमोन दा मालाबा संख्रियानो नाङा मालाबा मस्लायानो नाङा मालाबा थाव नाङा मालाबा आरो गोबाब नङा मानसियानो अबाव थांना थाहैमारखो ना बै राहुल ना पाहुलजोंसो खारसनलांबायलै लाइमोन ओइ लाइमोन आं फन हरबानो मानो राहुला बिदिल' बुंथारो आंखौ मोजां मोनमारा बियो मोजां मोनाबा मोजां मोना बुंनांगौ मानो बेफोरबायदि थगायबाय थायो मबाइलाबो गाज्रि जायाखै खोना थगायदोंसो बियो आंखौ आं बेसेबां दुखु सहायबावनो सिगांनिफ्रायनो बेसेबा दुखु मोनबोबाय आरो राहुलनिफ्रायबो दुखु मोनसिगोन नामा आंलाय सानदोंमोन राहुल बायदि मोजां सेंग्रा गैया रावबो होननानै नाथाय दा बेबो फाल्थु जालांबाय बेसेबा बाख्नायना लायोमोन आङो मानसिफोरनि सिगाङाव मा बेबो अनजालु बायदिसो नामा नांला हरला आङो बियो फन हरागोलागै आंबो हरला थाथोंसै गावआ जुदि हरोबा रिसिभ खालामगोन आरो गावआ जुदि हराबा रिसिभ खालामला रावनिबो थाखायबो आं बेफोरबायदि फाग्लि जाला गासैबो फाल्थु गोजा लाइमोन फैलायबाय बे रायख' बुरियाबो ओंखामखौनो जाबाय थानो नागिरो साहाखौनो लोंनो नागिरबाय थायो रायख' गोजा माबा मानसियाबा मा टेनसन लाइमोन नों बेयावसो दंफैयो हा माथो जाखो आं दसेबो फैनो मोना होमबा ओंखारनो मोना होमबा ओंखाम संनो जाथ'वाखैलै दा नों ओंखाम सङो नामा आं नोंखौ ओंखाम संनो लिंफैयाखै मिथिगौ ना नों थोरसिखौ ओंखाम जाबा जानानै मानो सुना दोनाखै आं बावदों आनै ओंखाम जाबा जानानै बेफोरबायदि सुवालासिनो दोनो नामा थोरसिखौ मा सानबाय थायो नोङो सानफ्रोमबो हा माथो मानसियानो बेसेबा बावगारग्रा जालांबाय आरो खामानिफोरखौबो बार'सो मावनाय नुयो माथो आंलाय गोसथोनायनि टेनसन जादों नामा नोंहालाय हा नोंनि हौवा गोसथोनाया गारबाय नोंखौ नोंलाय माथो नोंनि मोजां मोननायखौ बाख्नायना लासोयोमोन दा नोंखौ मा गारबाय नामा आंनिबा नोंहा बेलेग जेबो टेनसन जायाखै बै नोंनि सेंग्रा मोजां मोननायानो नोंखौ टेनसन होबाय थादों ना पाहुल बेनो नोंखौ टेनसन होबाय दङ ना फाल्थुलै आंनिबा फाल्थु बिबो फाल्थु मिथिबाय आगौबा नोङो गारदो बेफोरबायदि मानसिफोरजों रायज्लायबाय थानाङा आंनिबा नोंखौ इउज खालामनो थाखायल' मोजां मोनदों खोना बियो पाहुला
गारदो आंनिबा नोङो बे राहुल ना पाहुलखौ गारदो बेफोरबायदि फालतु सेंग्राफोरजों रायज्लायबाय थानाङा मिन्थिगौ ना आरो बेफोरखौनो टेनसन लाबाय थानाङा मिन्थिबाय थोरसिफोरा सुफै मिन्थिला दे आरो आनै सोर मोजां सोर गाज्रि आं दा राहुलखौ हमनोनो हाला फार्स्ट टाइमावथ' आं बेसेबा फोथायदोंमोन नाथाय दा एसे फोथायनो गोब्राब मोनग्रा जाबाय राहुल औ नोङो आंखौ गाज्रि मोनबाय दङ ना आरो सेकबो खालामबाय दङ नोंखौ मोजां मोना होननानै आं मिन्थिगौ मानोथ' दाना होननायमोन दहाय फुङाव फंबाया फैना होदोंमोनलै फंबायमोननि सिगाङाव आं रायज्लायनो हायाना आरो नोंथ' मिन्थिखागौआनो आंनिया मबाइलाबो गाज्रि जाना दङ होननानै चार्ज थाया होननानै नों एसे बुजि मानो सेक खालामबाय थायो आं नोंनि अनगा रावखौबो मोजां मोना मिन्थिगौ ना नोंसो मिन्थिगौ आरो नों आंखौ फोथायमारा होमबा माथो बुंबावनो आरो फोथायो फोथायनायालाय थेवब्लाबो सम सम गिखांनाय मोनो जेबो गिनाङा नों मिन्थिगौ ना दे दा लाखिथ'नोसै आंना मबाइला चार्जबो गैया आं दा अफसो खालामना दोननोसै दे राहुला आंखौ मोजां मोनमारोना मोनमारा सम सम सानो मोजां मोना होननानै आरो सम सम सानो मोजां मोनो होननानै माने मा मार आं हमनोनो हाला बापरे बाप आबा राहुलनि लंपेन्ट गस्लाफोरा मैला जाजोबदों बेथो सुना होनि र' दिनै सुना होजोबनि आंनि दख'नाफोरखौबो सुना होनोसै ज'नो दिनै खम सिं सागोन आंनिया बे जि माखाखौ सुनाया आरो दंबावसो सिं साबाबोलाय अबाव खारग'बावनो सुखानांखागोन आयै मा आंनि लंपेन्ट गस्लाफोरखौ सुनो नागिरदों नामा औ सुनि र' माथो मैला जाजोबदो गस्ला लंपेन्टफोरानो सुना होनि र' दिनै दे सुनोबालाय ए बिहामजो दालेम नों उन्दुआखै आंलाय उन्दुदोंसो सानदोंमोन ओहो उन्दुआखै र'हाय ओमफ्राय आइया मा जि सुनो नागिरदों नामा औहाय नै राहुलनिनो गस्ला लंपेन्ट बेसेबा मैला जाना दङ सुनि र' आरो लोगोसे आंहाबो दख'ना सुनो दङ बेखौबो सुफानोसै आइ दोन आं सुगोन दे नोङो बे जि माखाखौ सुबाथाय सिं सागोन आइ नों दोन आं सुगोन दे नाङा दे बिहामजो आंनो सुगोन नों दहायनिफ्रायनो बेसेबा खामानि मावगासिनो दसे उन्दुहैथां नोङो बिहामजो जेबो नङालै आयै आं सुगोन दे दोन माने हर आं सुहैनि ए सुमारगोन होनबा नोङो बिहामजो औ आइ सुगोन दे आङो आबो बिहामजो आंनि दख'नाखौ सुवाबाबो जागोन खोनादे आं सुगोन जेबो नङालै आइ आं सुगोन होनदोंना थां नोङो टिभि नायनो थां नोङो सिरियेल नायो माथो ए दे अब्लालाय बिहामजो नोङो सुगोनबालाय आङो सिरियेलखौनो नायनोसै होमबालाय दसे सिरियेल नायखांनायनि उनावसो ओंखाम ओंख्रि संनोसै आं नाङा दे नोङो दसे नङा आइ नों बेसेबां नायबाय था आं ओंखाम ओंख्रि संगोन दे आइ बिहामजो नोङो ओंखामखौबो ओंख्रिखौबो संनोसै होमबा औ आइ माथो खालामबाय थानो आं आरो ओरैनो थाबाय थानोबो मोजां मोना आरो आं सानाव उन्दुआबो ना मालाबाल'सो उन्दुयो उन्दुनोनो ओंखारा मबाइलखौबो बिदि नायबाङा आङो नायनो बायो माने खामानि मावाबाथाय मा खालामगोन मा खालामा मोनबाय थायो आं आयै ए सुहैनि र' आयै आङो दे अब्लालाय थां बिहामजो सुहैथां नुदों बेफोरबायदि लोखि बिहामजो मावथि बिहामजो एसेबां मोजां बिहामजो बबाव मोनबावनो आङो मोना बरावबो नागिरनानै आजिखालिनि गथ' जानानै नै मालाय मबाइलबो बारा नायानो लोखि बिहामजोलै बेथो लोखि बिहामजो मार बुहुमाव फाखोथाम गिदिंनानै नागिरबाबो बेफोरबायदि बिहामजो मोननाय नङाहाय बरावबो बेथो ए लैखोनसारा गथ'आ माथो जेबोखौनो बुङासै माबा रागा जोंनासो थांबाय माथो बेफोरबायदि एसेबां लोखि हिनजावखौ नाङा माबायदि हिनजाव नांगौ देनाय खर' माथायाव जेबो मेलेमानो गैला खोनालै बे राहुलनियाबो आं मोनथिगौ राहुला दालिमखौ फसाया नों फसायाबानो जागोन नामा दालिम बिहामजोनि अनगा रावबो बिहामजोखौनो नांखाया आंनो लाबोनाय नोङो माबोरै लाबोयो आथिं आखाइ सिफायजोबगोन गथ' गावनि मेगनजोंनो नुदोंलै गियानफोरखौबो गुनफोरखौबो थेवब्लाबो नाङा नुदोंना थेवब्लाबो गोसो गैया माने हाबा खालामनो बिसोरनो नांगौ देलाय मांग्रि हिनजाव मडेलार बिहामजो मावना जाहोगोन दे नोंसोरखौ बै देलाय मांग्रि हिनजावफोरा मडेलार हिनजावफोरा नोंसोरसो उल्था ओंखाम संना होनांगोन मिथिबाय असभ्य गथ' साला बाराबा दानो लाखिगारगोन देलै
हगार हरला बिहामजोखौ बाराबा फाल्थुसो मोनबाय दङना बाराबा गाबोन समफोरनो हाबा खालामना होजागोन बे दालिमाबो नांगौनि बांद्राय दिन्थियो माने आइनि सिगाङाव बांद्राय मोजां जाना दिन्थिफ्लायो बियो आं मोनथिगौ आंनि गस्ला लंपेन्ट आइनि दख'नाफोरखौलाय मानो सुना होलायनांगौ बांद्रायखौबो देखायनो बायसिसो मोनोलै आं आइनि नोजोराव साला बियो बिराद मोजां जाना दिन्थिनो नागिरदों आं मोनथिगौथ' आरो हाबायानो जायाखै लाजियाबो खोना दानिफ्रायनो हर थानो आरो जों थांफाबानोथ' जायोमोन ना मानो थालांनांगौ देनाय आइया थानो होबाय आरो बेखौनो थानांगौ जाबाय आरो सानसे नङा साननै नङा सप्तासे थागोननो थै मानसिखौनो माबा नायनोनो हाला आं बे दालिमखौ हायथुथुनो साहस गैया फाइस गैया मावथि आरो मावथिफोरासो हिनजाव नामा मावगोन ना जाय हिनजावबाबो मालाय मावगोन हाबा जाखांनायनि उनाव मावखायो बेखौनो बिराद बाख्नायना लाबाय थायो आइयाबो दै थांबाबो जासै आरो सप्तासे मानि थाबावगोन मालादि थांगोन बे सप्तासेया बेखौसो सानगासिनो आङो